जों सानजोंखौ लाबाय आरोना नै गस्लायाबो सेम बेरदों गस्ला नायफैदों आरोना दस्रायाव फैबाय आरोना जोङो नै बेखौ लानो नागिरदों स्पर्ट्सनि आरोना मेरला मोजां मोजां दं जेकेटआबो मोजां मोजां दं स्किटिं शु नायनो फैबाय आरोना लोगोराथ' थांबावला नायलाय देखो कितना सुंदर है ओंखायनो दासो रेडि खालामगासिनो दाबो जायाखैनो आरो साइज साजायदों दाबो जायाखै आरोना नै लोगोफोर बे खेराखौ लाबाय आरोना नै जा बुरजा मोनगोन सनिया दाबो बासिखाङा आरोना नै गिफ्ट होनोबा जा साइज ओमफ्राय फ्लावाराबो नायलाय बे जा साइज दं आरोना मोजां बिदियावसो बथल दोनना लानांगौ दिनै जोङो बेरायनो थांनो नागिरदों मैसुराव एक्जिबिसन जादों आरोना स' बाहायनो बेरायनो थांनो नागिरदों नोंथांमोनहाबो बेरायनायनि भिडिअ लाबो होनदोंमोन नालाय स' दिनै बेरायहैनो नागिरदों ओमफ्राय नै सनियाबो बाबा सनिया आं आरोना ओमफ्राय नोगोर गरम आरोना लोगोफोर बे ट्राफिक जाम नोगोर दिनै ओंखायनो खना जायगा थांसिगोन आरोना जों मैसुराव थांसै दायो लोगोफोर जाबाय थांसै आरोना दिनै बिराद गोबावजों खनसे बेरायगोन आरोना नोंथांमोनहाबो नायनो लुगैखादोंमोन बेरायनायनि भिडिअ नोंथांमोनहा नायनो लुगैदोंमोन आरोना स' दिनै लाबोमारनोसै दिनै माबा थांनो नागिरदों लोगोफोर नोगोद ट्राफिक ओंखायनो नैबे खना जायगानि थांसिगोन आरोना जोङो मैसुराव डेन्जार ट्राफिक दिनै एक्जिबिसन नालाय जों बाहायनो बेरायहैनो नागिरदों दिनै कितना सुंदर है ना लोगोफोर नोगोद साइज डेन्जार गारि लोगोफोर बेलासियाव बांसिन मानसि जाबावगोनसो नैबे एक्जिबिसनाव माने जोंखौ लेंहरदोंमोन आरोना इनभाइट खालामदोंमोन ओमफ्राय जोङो थांदोंबो ओमफ्राय रेडियानो जाजोबाखै ओमफ्राय मोनायावसो नोगोर साइज साजायगौमोन आरोना मोनायावसो जाखागौमोन ओमफ्राय जोङो मोनासिम थानो हाया नालाय जोंनाबो लामाया गोलाव लेट जागोन ओंखायनो नायनानैल' फैबाय आरोना मोनायावसो जागोन जोंहा फार्स्ट फैगोरलाबायबाय रात्रि अल्वा अंकल गाला नाइट वाव कितना सुंदर है वाव लाइटा मोनायाव लाइटा जा साइज नुगोन मोनायाव सुंदर है साइज आरोना डेकोरेशनाव कितना सुंदर है वाव सुंदर है ना वाव मोनायाव नोगोर साइज नुगोन आरोना लोगोफोर नै दायो जों बैथिया नायनो नागिरदों माबायदि सुंदर है आयौ सियारा जा साइज वाव मोदानलायदों सान्दुंजों सिस्टेमनि नै लाइटआबो साइज लाइटखौ दाबो होजोबाखै आरोना फिटिं खालामगासिनो नै आयौ लाइटआ नै गोजौआव लोगोफोर मोनायावसो साइज नुगोन आरोना दासो रेडि खालामगासिनो दाबो जायाखैनो बाहाय VIP सियार जेनेरेला साइजना VIPनिफ्राय जेनेरेला साबसिन बिथिं जाग्रा लोंग्रा ने जानाय लोंनायाबो दं आरोना आरो साइज साजायदों दाबो जायाखै आरोना साजायगासिनोसो बिदि सोरबा सनानि मोनगोन हिरानि नैबे हिरानि फैनाय जा साइज नंगौ आरोना बिसोरनि सिनारिया नै
एकदमबारे लाइटआ नायलाय लाइटआ गोलैबाथाय टस गोलैखाबाय आरोखि oh my god नै सिलायाबो मा रोंगौ मोनफैगासिनो नै सिलाया एकदमबारे फैनानै सिलाया फैदोंदां डिजाइन साइज गायना जाग्रा लोंग्रा आरोना बाहाय वाव दा साइज खालामदों नै बेहायबो जाग्रा लोंग्रायाबो मडेलखा शॉपिंग करने के लिए आ गया थोड़ा स्पोर्ट्स नहीं आया ना मेल्ला मोजां मोजां दं जेकेटआबो मोजां मोजां दं डर लग रहा था देखो डर नहीं लगने का स्कीटिंग शू 9 फैबाय आरोना पिंक ना जा साइज स्कीटिंग शू नायलाय मोनब्रै साखा गस्ला नायफैदों आरोना दस्रायाव फैबाय आरोना जोङो नै बेखौ लानो नागिरदों जंग्लग्ल' मोजांखौ सानै बेगखौ लालायबाय दायो नै सानदिया जों सानदिखौ लाबाय आरोना नै गस्लायाबो सेम बेरदों स' मामिनो सुरिदार नायदोंमोन ओमफ्राय मामियाथ' जानला मानलाखौ फसाया नालाय ओंखायनो एसे मोजांखौ नागिरनोसै बेखौ लाबाय मोजां गैया माथो जंग्लब जथबसो मामिया जंग्लब बज'खौ मोजां मोना होद लंपेन्टानो मोजां नङा इयो माबा सिलेक्स नांगौ ने नैबाय हाबबावनोसै बै हाबखांबाय ओमफ्राय नैबायबो हाबखांबाय दानिया नै बाहाय एन्ट्रि वाव देखो क्यूट क्यूट जिजेखौ खम जायो तेरे को वाव बेखौ लाबाय आरोना फेस ब्रास ओमफ्राय बेखौ लानो नागिरदों इयो माबा लाबाय नै दाबा गिदिर वाव ओमफ्राय नै बाहायबो मेरला बुस्थु दं आसुगुर नखल नांगौनो नै आसुगुर नखल नै उन्दुनायाव बेखौ नांगौनो मेगनाव खोबथेना उन्दुनो वाव बेगाबो जा साइज दं क्यूट क्यूट है बहुत सुंदर सुंदर है वाव टॉवेल टॉवेल लादों आरोना बाबाया क्यूटी क्यूटी टॉवेल है यहाँ पर नै आंना गणेशआ बेबायदिनोमोन नै आंहाबो लानाया बिदिनोमोन नायलाय लोगोफोर एकदम मा सिस्टेम लाथ'लायबाय नायलाय खानायनि खल मान नुफैफेरबाय आङो नै उन्दैफोरनि जा बरिया सिगां आरोना जा साफा दंथारो नै लोगोफोर बे खेराखौ लाबाय आरोना नै जा बुरजा मोनगोन सनिया दाबो बासिखाङा आरोना आंहाथ' लाबाय नै बेखौ समायना ना लोगोफोर सनिया माखौ लाखोथाय दाबो कनफिउज लोगोफोरा बेखौ लाबाय ओमफ्राय नै सनिया बेखौ लाबाय आरोना गासिबो मोनजोबगोन खेराया नै लाखांबाय नै गिफ्ट होनोबा जा साइज ओमफ्राय फ्लावाराबो नायलाय बे जा साइज दं आरोना नै हाजार काप दं आरोना बिराद साइज नै लोंगोन नै नों लोंनो होननाया नै बेबायदि बेलाय फिसा नै साइजथार मेरला दं नै नै कापखौ लाबाय आरोना जा समायनाथार लानोसै दाबा लालाबायबाय नै बाबाया मोनालाय माथो लाफानांगौ दाबा गोमोखौ मोननो थांनो नागिरा लाबाय बासिगासिनो बाबाया बासिगासिनो मादि नायगासिनोथाय नै प्लेट नै माबायदि आरोना बे ग्लासनि बख'दो संख्रि दोननो मोजां बिदियावसो बथल दोनना लानांगौ दैयाव थांबा लांजोबगोन ना
नै लोगोफोर गैला अखा हाबायानो थाइफ्रिबाय लोगोफोर मालाय माला मोनाखैथाय गैला अखा हाजारना होबाय बारानो Oh my god अखाया थैबाय लोगोफोर खोरोमगासिनो सिटियाव बांसिन हायो आरोना अखाफ्रा ओमफ्राय जोंनिथिंजाय बांद्राय हाया ओमफ्राय मालबाथाखौबो लाखांबाय नै ओमफ्राय गारिखौ नेगासिनो कारआ दाबो फैया आरोना बै जाहैबाय मैसुर बास स्टेन्ड आयौ लोगोफोर नै सिलायासो मारोंगो मोनजोबलायखोथाय सयथिबो नायलाय सिलाया नै लोगोफोर बाहाय सान्दुं दं आरोना ओमफ्राय दहाय अखा हानाया सिटियाव मिनिनोसो ओंखारगोन नै जोंथिं गामि मोनहैनोसै नालाय इथिंजाय अखा गैबावालायनो सिटियावसो अखा थाब हाथारो आरोना नै सान्दुंआ देखो भाई अभी पंचर हो गया क्या किस्मत है रात होने वाला यार एंड पंचर ही हो गया हमारा तो गाड़ी श्रीरंगपट्टनम में अभी कर रहे हैं हम लोग है ना पंचर हो गया अभी यार बाइकआ पामसार थाबबो खालामारा बिसोरलाय एफा लेजिमोन बुजिखो नामा औरा नै लोगोफोर न'आव सफैबाय गबि जानोसै आरोना नै